थोर आनरां गावबायदि बागदावलाबायग्रा सानखा मोखां आंखौलाय बिखौ गोबानो बेरे फुंजानि लेक्सार दामारिहाय हौवा लाबो आयै जिरायदो आं सिबसै नै हा बेरे फुंजानि माला माला बबे लामाजों फैलायखो नों आइ दुब्लिजोंसो बारस'बोदों आयै थां नों जिरायहैदो थां आइदै सिख्ला सिख्लानो साहा फुदुंदोब्रा नाब्ले बायाबा दे दा फुदुंगोन आं जिरिना ओइ जिरिना दाबो सिखारा नामा नोंलाय फुंसा सानबावबायगोनहाय बे हिनजावा सानजौलायनानै जिरिनाय जिरिना नुबाय दा बे गथ'आ सोरांस्लाबनो हायै माहायबा थांलायबाय फैथांल' बे दिनै बेरे फुंजा न'नि खामानि दोननानै बेयाव खामानि मावफैबाय थानायखौ जेबो बुङा ओमफ्राय नोमाया है बाद दे बिसिनि खोथाखौ बिसिनि खोथा बादि सोलिनांगौबा नोंखौनो मोननाय नङा माथो आं थेवबो जिरिना नों गावनो एसे बुजिनो नाजादो नों अननानै जोंनाव फैनायखौ एसे खम खालामदो नङाबा जों सानैनि सोमोन्दोआ गोबाव सम थानाय नङा हा लोंफुनाय समाव मानो बेफोरबायदि खोथा बुंनांगौ जाखो जाफुङाफा आंलाय माथो गोरोन्थि बाथ्रा बुंखायो नोंनो मिथिखायो माथो आयै बिनि बिमाखौ बेसेबां गावनिखौल' सानो गुबुननि फारसे जेबो साननो रोङा जेनेबा आंथ' बेखौ फैनायखौसो खम खालामनो थिनदोंना आंथ' दा फैथारसै होनाखैना आयै बेफोरबायदि बांद्राय गोरलै गोसोनि हिनजावफोरजों संसार जानांगौआ जोबोद साननो गोनांलै आयै बेरे फुंजानि मा हासोनाव थाङा नोंलाय आंलाय लामायावसो बेरायहैदोंमोन दा दस्राखौ थगायबाबो नोमाखौ थगायनो हाया नों गथ' बिसिनाव थांनायखौ बन्द' खालामबा खालामा मा जारला दं नोङो बिसिनाव थांनायालाय माथो जाखो ओमफ्राय बिसिनाव थांनानै आंलाय माथो खालामो गावनि खोथा बुंनायखौ खोब जादों बायदि मोनदों नामा नोंलाय नों गावनि स्टेटासखौ नायदोंना नायाखै नों बहा बिसोर बहा लाजिबो नों नायदों नामा नोंलाय जोंखौलाय मा दं जानायनि माखौ नुनानै मोजां मोनखो नों बेखौ दसे थाबानो थानो हायै दानि जुगाव अननाय आरो महरजों संसार जानो हाया गथ' बेफोर खोथाफ्रा गासैबो फिल्मफ्रावल' सोलियो बिखौ गोसोआव लाखा जाया महर आरो अननाय संसार जानो सानो बियो रसासो नाङो नैबे खालि जुगाव बहा थांनो नोंलाय बहा थांनो थाङा मानो नांगौ उन्दैबाव नामा आङो बिमा बिफाजों खबर लाजाबावनो नोंनि सोरांब्लानो ओंखारलांनाय मोनाबासो न'आव हाबफैनायाव आंहा जेबो उसुबिदा गैया मिथिबाय उसुबिदाया बेसो नों न'निफ्राय ओंखारलांनानै मा मावहैयो मा बाहायहैयो उनाव जुदि खोथाया बारा जानानै न'सिम सौफैयोब्ला जारला दं नों बेथा गावखौनो गाव बैसो जायैबादि उन्दै गथ'बादि सानबावदों नामा नों सोरांब्लानो गारि लानानै ओंखारलांनानै मोनाबासो न'आव हाबफैनो दासिमबो सम दं गावखौ फोसाब बेफोरबायदि जानाय लोंनाय सोबनायनिफ्राय गोजान जा नोंनि फिउचारानो ब्राइट जागोन नों दिनै गावनि जायगायाव थानानै गावनि बायदिल' सानबाय आंनि सोरांबानो ओंखारलांनाय जानाय लोंनाय सोबनायखौसो नुबाय आंनि जायगायाव थानानै मानो सानाखै आं दि सोरांबानो नोंनि लेक्सार खोनासंनाङो नोंनि खर'आ जुदि एसे मेलेम दंनायमोनब्ला नों दिनै बे खोथाखौ बुंनाय नङामोन मानोना नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुनानैसो आं बुंदों मानोना दिनै नों बेफोरबायदि जायामोनब्ला आं नोंखौ बुंनाय नङामोन मा एथ' सैयाब्रा बिफावसो नंगौना नङा जाखो
गिबि खेब जायबायदि मानसिखौ मोजां मोनजेनदोंमोन बेबो बैबायदि मानसिखौसो मोजां मोनजेनदों जाय मानसिखौ हाबाबो खालामनो हाया आरो बावनोबो हाया मानो हाया जेन'बा नों मानो हाबा खालामनो हाया नों आंनि न'खरखौ गिनानै आंखौ गावनिफ्राय गोजान खालामनो नागिरदों नामा बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नों आंनिफ्राय गोजान जानो हाबाबो आं नोंनिफ्राय गोजान जानो हाया हौवाफोरनि लाइफआव जेसेबां इजि नुहुरोना इसेबां इजि जायानाब्ले मिथिगौना सानसेखालि सासे मानसिया जोबोद दै गांदोंमोन दैयाबो बिनि खाथियाव दंमोन नाथाय दैयाव बिस दंमोन जुदि बियो दैखौ लोङोमब्लाबो थैगौमोन आरो लोङाब्लाबो गांनायजों थैगौमोन इसोराबो माबायदिना जायखौ जों लोगो मोननो लुबैबाबो मोनखाया बेखौनो लोगो मोनहैयो नाब्ले अननाय माखौ होनो संसाराव गोबां मानसि दं नाथाय बेनि गेजेराव सोरबा सासेनि थाखाय जुदि गाबनो ओंखारो बेखौनो अननाय बुङो जाफुं फंसे बाथ्रा बुंनि दिनैसिम संसाराव नांगौमानि गासिखौबो मोनबोबाय नाथाय नोंखौ लोगो मोननायनि उनाव आं सानो आंनो जेनिबो गोनांथि गैला माब्लाबा आंनि बाथ्राफोरखौबो बुजिना जिउ सोर दं आंहा नोंनि अनगा आंनि गोसोखौ बुजिग्रा नोंखौ खोमाना लानोथ' आंबो जोबोद गिनाब्ले नाथाय नोंखौ खुसियाव दोननो हानाय आंहा गोहोबोथ' गैयाना जाफुं दिनै आं मिन्थिया नों आंखौ लानानै मा सानो नाथाय आं बेखौल' मिन्थिगौ जे आं नोंखौ फाग्लि बायदि मोजां मोनो हास्थायो बेसेबां मोजां मोनो बेसेबां हास्थायो बेखौ बुंनानै फोजोबनो हाया आं मिन्थिगौ माब्लाबा नोंनि सायाव आं अहंकार देखायो नाथाय आंहा जेबो थांखि गैया नोंखौ हार्ट खालामनो You are very special for me आंनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव दाथां मिथिया जिउआ आंखौ बबे लामायाव लाबोनानै दोनफैखो माबा मोनसे बुंबाबो गोरोन्थि आरो जेबो बुङाबाबो गोरोन्थि ओइ बेरे फुजानि माहाय थांनो होनदोंलाय खर'आव मेलेम गैला नामा नोंहा सोरांबानो मिटिंफोर लांनो बेखौ मोजां मोननाय होना जिरिना मिथिबायना बेखौ खर' गाज्रि जानायसो होनो बिमा बिफाखौ लाजि फोनांनो बिमा बिफानि मान सनमान जानो सानमारबाय नामा नोंलाय गामिसेनि बे नंखाय गोरोबजों मोजां मोनलायनानै बेयाव थांनानै जुदि माबा मोनसे आजि खोथा खोनायोब्ला बेखौ गोथाङै फबनानै दोनगोन आं सालि जुदि खामानि मावनो बादोंबा न' सिङाव हाबनानै थाय जाया आं नों खामानि मावनायखौ न' सिङाव हाबनानै थाय जाफुं आफा बेरे फुंजानि माखौ साननानै सिन्था खालामबाय थागोन नोंलाय आयै जिरायनाया जोंनाव दिनै मानो फैयाखैथाय माबाफोर खामानि दं खोमा बहाथो सामफ्रामबो फैबाय थानो हानो बे मालाय बेफोरखौ साननानै नों गावनि गोसोखौ लोरबां दा खालाम जाफुं आफा नों लोरबां जाबा आंबो लोरबां जाफायो नों फरायनायावल' गोसो हो फरायनायखौ लानानै नों जेबो सिन्था दा खालाम आयै फरायनाया आंनि खर' मेलेमाव फरायनायनि थाखाय आं गासिबो सेक्रिफाइस खालामनो हायो आं आंनि नाजानायजों सानसे नोंनि सिमां आफानि सिमांखौ मोगथां महर होगोन आयै आंबो बे आसा आरो मिजिंखौनो लानानै थांनानै थागोन फिसा
जिरिना आइ आं नोंनि मोजांनि थाखाय नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि मा बाथ्रा आयै मोजां मोनलायनाय होननाय सोदोबा खुगायावल' गोरलै आरो मोजां मोनलायनायाबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय मोजां मोनलायनायनि उनाव हाबा जाना संसार जानायासो बयनिख्रुइबो देरसिन बिबान अनलायनाय मोजां मोनलायनायजों उदै बुङा जिरिना दिनै जोंनि समाजाव हाबा जाखांनायनि उनाव न'खर गारना खारनायनि माखासे जाहोनाबो मोजां मोनलायनायनि सेंग्रा सिख्ला समाव मोजां मोनलायबाय खामानि दामानि रां रुफानि फारसे जेबो साननो रोंला हाबा जाबाय नांगौमानि सुफुंनो हाला बे बेलायावनो दिनै सेरखा बेरखा जालांदों आंनि बुंनायनि मानिया दिनै नोंहा बैसो जाया नङा जाबाय जुदि नोंहा जेबो उसुबिदा गैयाबा साननैसोनि गेजेराव नोंनि नोमफाया डिउटिनिफ्राय फैगोन आं नोंनि थाखाय मोजां सेंग्रा नागिरनो थिननोसै बाखि नोंनि खोथा आं नोंखौ इसेबां फर्सबो खालामा जिउआ नोंनि थांनानै थानाय मोनथायाबो नोंनि संसारखौबो नोंसो जागोन नोंनो सानबानो जाबाय थैनायनि सिगां सान्थि संसार जानो ना जिगु जिगु मावनानै जानो बाखि नोंनि आखायाव मा जादों नाब्ले मा सिरि आरो दिनै आंखौ हरखाब बेयाव लिंहरनाय जाहोना नों नोंनि लाइफआव सेटेल जानो बेसे गोबाव सम नांबावगोन जाफुं नाथाय जिरिना दिनै नोंनि खुगायाव हरखाब बे रावा माबोरै फैखो अनलानि जेखौ सोंदों बेखौल' खिथा बाखि आं जेबो खोथा मिथिया नाथाय बे साननैसोआव नों एसेब्लाबो सोलायबाय जिरिना आरो नों जे बाथ्राखौ सोंदोंना बे बाथ्रानि आंनाव फिननाय गैया साख्रि होननाय सोदोबा इसेबां गोरलै नङा जे गोसोबानो लानो बेराफारसे बाथ्राया जुदि बिजनेसनिब्ला बेयो आंनि गोहोनि बाहेरायाव मानोना बिजनेस स्टार्ट खालामनो रां नांगौ जाय आंनो बे समाव गैया मा नेनो हाला नेनायनि खोथा नङा जाफुं साननैसोनि गेजेराव बाबाया डिउटिनिफ्राय फैगोननो बाबा फैबा आंखौ हाबा हरनायनि खोथा बुंदों जुदि नों थाबैनो माबा मोनसे खालामनो हायोब्ला आं आइ बाबाजों रायलायनानै दोनगौमोन आं नोंनाव मा सोंदों नों मानो जेबो बुङाखै सिगांथारावथ' कंग्रेचुलेसन्स मिस सिरिना दिनैनि दिनाव जुदि आंनि आखायाव जोबथा मोननैल' अपसन थायो लाभ एन्ड केरियार बे मोननैनि गेजेराव मोनसेखौ सेक्रिफाइस खालामनांगौ अब्ला आं माखौ खालामगोन मिथिगौ नों अबभियासलि केरियारखौ मानोना नों आंखौ मोजां मोनो आइ थिंक इउ आर रं आं केरियारखौ सेक्रिफाइस खालामनो हाया मानोना आंहा बिमा दं आफा गैयै समनिफ्रायनो आइया आंखौ फेदेरबोदों दिनै आइया बैसो जाबाय आइखौ जोथोन लानाया आंनि बिबान आइनि सिमांखौ मोगथां महर होनाया आंनि थांखि अब्ला एसेबां गोबाव आंखौ मोजां मोननायनि ओंथिया दिनै आं बुङाखै नोंखौ आंनि गोजान जा होननानै नाथाय नोंसोर दिनै आंखौ नेनो हानाय नंला बायदि खोथा बुंगासिनो बुंनाय दं इसोरनि इच्छा नङाब्ला बिफांनि गांसे बिलाइयाबो मावानो इसोरनि अननायाव खाफालाव लिरनाय दङब्ला सानसे लोगो मोनफिनगोन